खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ 3 दान एबा 90 सान जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानायनि उनाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव दिख्रेब नार्जारि, अल बिटिएडि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि आरो बारग' एमएलए हितेश बसुमतारि बिथांमोना मैया बेलासियाव उदां जाबाय एबा जामिन मोनबाय। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फिन हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोजौ बिजिरसालियाव गसर थिसनगोन। प्रमद बर'खौ श्रीरामपुर गेटनिफ्राय नंखायै रां लायो होनना अजद होनायनि दायाव केस थिसनगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गावनो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुङोदि हाग्रामा महिलारिया एबसुखौ सिगांनिफ्रायनो जोबोद गियो। मा दाय मावना लानाय आं मिथिया होनना। एबसुखौ गिनायानो बिथांनि राजखान्थिखौबो धंस' खालामदों। एबसुखौ गिनानै लाब गैया। एबसुआ हारिनि खामानि मावग्रा मोनसे आफाद। जाय मोजां मावगोन बेखौ अनगोन, जाय मोजां मावा बेखौ अना। गाबोन जों जुदि हारिनि थाखाय हेंथा मावोब्ला एबसुआ जोंखौबो सोंखारिगोन होनना। गुवाहाटी पुलिसा पल्टन बाजाराव नंखाय पासपर्टजों लोगोसे बांलादेशी हमदों। मैया गुवाहाटी नोगोर पुलिसा गुवाहाटी नोगोरनि पल्टन बाजारनिफ्राय सासे बांलादेश हादरारि हमनो हादों। हमजानाय बांलादेशीनिफ्राय नंखाय पासपर्ट मोननो हादों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो थांनाय 6 एप्रिल खालि आरपिएफ आरो रेलवे पुलिसा भारतआव आयेन बेरेखायै हाबफैनाय 3 बांलादेशीफोरखौ गुवाहाटीनि कामाख्या रेलवे स्टेशनाव हमनो हादों। क'क्राझाराव मन्त्रि नन्दिता कार्लसआ गिनेस वर्ल्ड रेकर्डनि थाखाय फैगौ 14 एप्रिल खालाराव गुवाहाटीनि हर'हजाय स्टेडियामाव दिन्थिफुंनाय जागोन गेदेरथार बिहु मोसानाय। बे दिन्थिफुंनो गोनां गेदेरथार बिहु मोसानाय दिन्थिफुंनायाव क'क्राझार जिल्लानि सा 100 मोसाखावरि आरो दामगिरि बिथांमोना बाहागो लागोन। बिनिनो मैया जोबथा मोसानाय बिहु मोसानाय सोलोंनाय एबा रिहार्सल। मैया क'क्राझाराव बे जोबथा बिहु मोसानाय साखा फारा खालामनायखौ नायगिदिंफैदों मन्त्रि नन्दिता कार्लसआ बिथाङा। खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया इउपिपिएलनि सायाव बानजाथावै राव बाहायनायनि सायाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनिफ्राय गसाइगावआव खौरांगिरि मेल हांख्रायदों। हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिनि फारसे जेबो गियान गैया। हाग्रामा महिलारिया माहारियारि आफादा मा, राजखान्थि हान्जाया मा बेनि जेबो गियान गैया। हाग्रामा महिलारिया बुंनाय एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु बुंनाय रावा जेबो ओंथि गैया। बिपिएफ खुंथाय थानाय समाव श्रीरामपुर सिन्डिकेटनिफ्राय गोबां बस्ता रां कालेक्सन खालामदोंमोन। प्रमद बर'खौ बानसावनो थाखायसो श्रीरामपुर सिन्डिकेट खालामनायाव लोब्बा दं होनना बुंदों। गोजोन थासारि सोलिनायखौ माबोरै फोजोबस्रांनो हायो बेनि फारसेसो खामानि मावगासिनो हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंदों मुर्शिदा बेगम बिथाङा। उदालगुरि जिल्लायाव एबसुआ हाग्रामा महिलारिनि हेंथायै 1 घन्टा धरना होदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारनानै फिनजाथाय दिन्थिदों। एबसु लं लिभ हाग्रामा महिलारि, गो बेक हाग्रामा महिलारि, हाय हुसियार हाग्रामा महिलारि, गाज्रि राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव था बायदि स्ल'गेन होयो उदालगुरि जिल्ला एबसुआ। मख'नो गोनांदि कलाइगाव बियाब आरो खैराबारि बियाबाव बिपिएफनि सुबुं जावरिखांनाय मेलाव बाहागो लाना हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुखौ आब्रुथि गैयै राव बाहायनायखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआ आखायाव प्लेकार्ड लानानै कलाइगाव सहराव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै 1 घन्टा धरना होयो आरो एबसुखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय सोंखारिनायखौ बन्द' खालामनो फिननाय होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।